गसाइगावनि बावरागुरियाव बिटिसिनि दारिमिन आरो फालांगि बिफाननि बानजायनायाव बायग्रा आरो फानग्राफोरनि लोगो हमनाय हाबाफारि खुंदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बावरागुरियाव दिनै बिटिसिनि दारिमिन आरो फालांगि बिफाननि बानजायनायाव बायग्रा आरो फानग्राफोरनि लोगो हमनाय हाबाफारि खुंनाय जादों। बे हाबाफारियाव इंडस्ट्री एंड कमार्स डिपार्टमेंट ऑफ बीटीसीनि मावफारियाफोरजों लोगोसे गाहाय आलासि महरै बीटीआरनि मावफुं सोद्रोमा सजल कुमार सिंहआ बिथाङा बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजों बायग्रा आरो फानग्राफोरा माबायदि सोमोन्दो थानांगौ बे आयदाखौ लानानै रायजो राजाफोरजों गुवारै सावरायलायनाय जायो। फाলৰ পৰা বায়াৰ্स আৰু সেলাৰ আৰু মিট আৰু এৱাৰনেছ কৰা হৈছে। एक्चुअली इंडस्ट्री डिपार्टमेंट जो राइजर मजत एक्चुअली पपुलारिटी नाई राइजे नाजाने जे क्षुद्र क्षुद्र व्यवसायी सकलेও नाजाने जे इंडस्ट्री फाলৰ পৰা बहुत सहाय सहयोगिता পোৱা যায়। तो मैं এইবাৰ 4,500 परियालक टोटल गोटेই बीटीआरत 4,500 মানুহক আমি इक्विपमेंट्स मेशिनारी बस्तु दी और फाइनेंशियल भावे इहतक सहाय करी जाते हिहते निजे स्टाब्लिश हो निजर परियाल संसारखन भालকৈ चलाब पारे तार कारणे आमी एई अवेयरनेस और बायार सेलार मीट हिसाबे आमी प्रोग्राम करी आसो।